नै लोगोफोर आं खुसेर बारियाव दङ। नै माबायदि जाखो आं गायदोंमोन। ओरैजायबो धर हनै खखा सिखाव नाङो ना गेदेर खखाया मा ना नाङो मागुर नांगौ एसे सिंगि माथो नांगौ ए बाब खारें खारथारदों माथो गेजेरा जायाखिसै दे ओइ जाख्ला लांबाय थाखासिगोन वा मागुर बामि सिंगि थाथावथावथार जायगाया सल ना ए बरियालै जायगाया लकेल ना जानांगौलै रायजोफोर सालानि ना बेसेबां जाबाय थानो फुख्रिनि ना बेसेबां जाबाय थानो ओंखायनो हाग्रानि नाखौबो नागिरहोलांनांगौ बोथोरा खोमसि नै ओरैजाय खुसेर बागान दङ बेनि जिं जिं नै दैमासो जासिगोन बे खोस्लिफाना गैयाबाथ' दैमासो नुगौमोन जायाखिसैदां ए ग्रोब जाहैबाय आं मोनहैनाय नंला नामा सानदोंमोन सामफ्रामबो नांखायो आरोना बरिया दै देरनो हागौलै बुखारलांनो हागौ एसे मोजां खुखा नैबे गेजेराव मोनसे होबावदो नैबे गेजेराव बांद्राय होयोबा जाबोरसो लाखिगोन बरिया हराव उन्दुना सानबाय थाखादो दिनै मागुर नांबा हामगौनो बोथोरा खोमसि नै मोनाबिलि समावसो लादों आङो नै खुसेर बागाना देन्जार गुवारखालै खुसेर बागाना आंना माला गायनायलै गोम बालायबाय बाब बे देन्जार खाथि नांगौलै खाथियाबा जाया खुसेर बागानखौ बानायनोबा हासारनिफ्राय हाग्रानिफ्राय आयौ आरो नै बिदि दङ बेफोरखौबो बोखाना होनांगौ बे गाजाफोर इमान गाजा थायोबा खुसेर जाया देरनो रोङा खुसेरफोरा जोआखै नोंखौ लांथियानो खुसेर बागान गेजेरावसो हाबख'बावदों मैसो बिगुर नै जि रोजा जाखादों बिदिखौ बोखानांगौ बाब आयु नै अभार जाथारबाय हाग्रा इदियाव देरनो नागिरा खुसेरा बोखाना होनांगौ थंब्रै थंथामल'सो दोननांगौ